बेजों थांसिगोन आरोना जों दा ओरै फैदोंमोन ओरैनोथारबा बेलेग लामा दा बेजों थांसिगोन आरोना थांगासिनो लामाफ्रा नुदों माइरिबो जोहोलावफ्रा ओ माय गॉड क्या काला काला है क्या अंधेरा है ओ माय गॉड ओ माय गॉड क्या अंधेरा है भाई ओ भाई दिख रहा है पत्थर कैसा है ओ माय गॉड आंनियाव फैदों नाजाव आफा आंखौ जानाय नङालै बिल्डिं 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 वाव लाबो थाखोमाहाल्या गेवलांनाय बिबारालाय खोबनो हाफिनला सिरि सिरि सेरफा खायफाखाय खायदा लायै लायै संदानो सिखिरि बामलेमा हाजोनि दैसा साय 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 अन्थाइ बारसाय बारसाय खबर गोमाबोनो हाया उफाय गैया ओहो डेन्जार सलिड नुदो एफाजिया माय गॉड ओ माय गॉड लामाफ्राबो लाजाखाया ओमफ्राय नुदो बवा डेन्जार खतरनाक नुखायो लामाया मोजां गैया आरोना बोरैबा गालिनबाथाय सेस बरबाद हाजोआवहाय जुथाफ्रा जाया आरोना नैबे सेन्देलाल' जायो बे सेन्देल मोनसेल' जायो आरोना बैखौ बेखौनो गाननाय नुगोन आरोना बेलेग जेबो गाना सोलिया माने बे एसे सेन्देला ट्रेड गोनां ना एसे गोरा ओंखायनो बेल' जायो आरोना मेंगुलायबायसो इउटुब सलायना जानो हागोन एसे wow बिदि गालाबायना थांनांगौ जानला मानलानो बे अन्थाइफ्रा एसे गिदिर बिल्डिं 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 वाव